नजर तुमना मांगे आंखों से नजर तुम And the Best Actor Female Award goes to Mandana.
व्हाइट सीमेंट ही होता है ना? No, wrong. गोदान बोथोरनि सावलिया बारा बारलांबाय आयौ बैसागु बोथोरा सफैलायबाय हाबाब मामुंजों गाज्रि बावनो जोंलाय मा लानानै बरायबावनो गोदान बोथोरनि सावलिया बारा बारलांबाय आयौ बैसागु बोथोरा सफैलायबाय हाबाब गोसोनि दुखु दाहाफोरखौ गोदोनि आंमा हांसा ज्राब दोनथ'नानै बै बै रंजादिनि हाबाब गोसोनि दुखु दाहाफोरखौ गोदोनि आंमा हांसाफोरखौ ज्राब दोनथ'नानै बै रंजादिनि गोदान बोथोरनि सावलिया बारा बारलांबाय आयौ बैसागु बोथोरा सफैलायबाय हाबाब मामुंजों गाज्रि बावनो जोंलाय मा लानानै बरायबावनो गोदान बोथोरनि सावलिया बारा बारलांबाय आयौ बैसागु बोथोरा सफैलायबाय हाबाब खदाल फैनायनि समा फैबाय गायनाय फुनायनिबो बोथोर फैगौ अखा नायसि नायसि एरेंगा दाउआ फोजाफैबाय आयौ फै गोसो होसान बयबो रंजादिनि फै गोसो होसान बयबो रंजादिनि गोदान बोथोरनि सावलिया बारा बारलांबाय आयौ बैसागु बोथोर सफैलायबाय हाबाब मामुंजों गाज्रि बावनो जोंलाय मा लानानै बरायबावनो गोदान बोथोरनि सावलिया बारा बारलांबाय आयौ बैसागु बोथोरा सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय माइब्रानि लोंब्ला खर' सायो माइब्रानि लोंब्ला खर' सायो गोसाय लोंबा उदै दुयो माइब्रानि लोंब्ला खर'आ उदै दुयो ओइ बाजै माथानि खर'खौ लोंब्ला गोसोआ थाजिम मोनो बाजै गोसोआ थाजिम मोनो माइब्रानि लोंब्ला खर' सायो
गेसाव मोनामदों गेसाव मोनामदों इसिं सिङाव मा एवदों गेसाव मोनामदों इसिं सिङाव मा एवदों ओइ बाजै माथो नाफामसे बाजै माथो नाफामसे माइब्रानि लोंबा खर' सायो माइब्रानि लोंबा खर' सायो गोसाय लोंबा उदै दुयो थांनाय बैसागुआव आं जेब्ला जौ लोंना खुग्लुबनानै थाबोला नोंना नावा बाजै आंनि खर'आव दै गुसु दासोमना होनायखौ गोसोखांसै बाजै गोसोखांसै माइब्रानि लोंब्ला खर' सायो माइब्रानि लोंब्ला खर' सायो गोसाय लोंबा उदै दुयो माइब्रानि लोंब्ला खर' सायो गोसाय लोंबा उदै दुयो ओइ बाजै माथानि खर'खौ लोंबा गोसोआ थाजिम मोनो बाजै गोसोआ थाजिम मोनो बाजै गोसोआ थाजिम मोनो माइब्रानि लोंबा खर' सायो गोसाय लोंबा